आलागाफार जोंहा बि ग्रुपखौ आङो एसे बागुरुम्बा मेथाइखौ रोजाबहोनि आरोना आरो फरमुलाखौबो रोजाबहोनि माबायदि रोजाबो एसे खोनासंदो आरोना नोंथांमोनाबो गैला नायल' जाल' साबाल'सै नै माखासेयाबो फैयाखै दाबो नै बिसोरल'सै आं दा खोन्थागोन ओरै बेकग्राउन्डआव दा माबायदि जायो खोनासंलांदो लोगोफोर माबायदि जायो ए ग्रुपखौ फोरोङै बि ग्रुपखौ माने बारा फोरोंबांनो मोनाखै आरोना दा बिथांमोना बेनिखायनो एसे माने डाउन जानानै दङ दा जेखि जाया माबायदि आवगायदों एसे नायनोसै आरोना अब्ला नोंथांमोना नायलांदो माबायदि जायो लोगोफोर बिसोरनो जोंहा बि ग्रुपनिया नै गैला एकदम खमायलांजोब्बाय नै बिसोरो गासै साबेसे दङ दा नोंसोरो साबाल'सो दंसै माखासेया फैयाखैना दा नोंना मा नाम मोनलाय बुंलाय बिग्राय दैमारि ना आरो नोंना मा नाममोन हिमा बसुमतारी ना आरो नोंनिया मा नाममोन गायत्री हाज'वारि आरो नोंनिया मा नाममोन करिश्मा बसुमतारी आरो नोंनिया सुमिना मोसाहारि ना थिग दङ नोंसोरो फार्स्टनिफ्रायनो फैगासिनो ना बाया मोजोमा सिफुंखौ सोलोंथारनो गोसो ना गोसोथार थिग दं सोलोंनानै देनां खामानियाव बाहायगोन ना बाहाया बाहायगोन आदसा बाहायनांगोन दै देनां बुरि जाजासिम बाहायथारनांगोन दे मिथिबा नांखागौ जोंनो दे बेफोर रोंगौथिखौ नांगौ दे दानिया नोंसोरो बागुरुम्बाखौ जमा रोजाब दै एसे खाथि थालाय देलाय एसे खाथि जमा थालाय दे आं एसे फावसायबावनि जागोन ना लोगोफोर नै बिसोर साब्रैल'थारसै आरोना जोंहा दा बागुरुम्बा मेथाइखौ माबायदि रोजाबगोन नोंसोर रोजाबबानो जाबाय दे मिथिबाय बुजिना हानांगोन दे रोजाबनो दा रेडि मेथाइखौसो रोजाबगोन दे बिनि उनाव दाहाय फर्मुलाखौ दे 1 2 3 स्टार्ट एसे थाब खन मोजां खन गोसा खन गोसा खन Bisa kon? Sonane jenjiri, hai jinjiri, hai jinjiri. Tui jiri samo kinjiri, sonane jenjiri, hai jinjiri, hai jinjiri. Bagurumba, hai bagurumba, bagurumba, hai bagurumba. जाबाय दे जाबाय थुरिबारि फैफिनगौमोन दै जिरि फैफिनगौमोन दे जासिगोन दाहाय नोंसोरो फर्मुला दे फर्मुलाखौबो रोजाबनांगोन नोंसोर माबायदि जायो दे मिथिबाय सादा पामा sang sang da पामा सा सा da
Gila. Anda nama? Sareng sareng dasa sedapa. Sareng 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 dasa sedapa. Re sama sa re sa sa. Re sa sa ma sa re sa sa. Sang da da sang ring da sang dapa. Da da reng da sang dapa. Sareng sareng da sang dapa. Re sama sa re sa sa. Ma sa re sa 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 da pa ma sa da pa ma re sa da pa ma sa da pa ma. Da sa re ga sa re sa da pa ma re sa ma sa re sa ma sa re sa sudah deh जागोन दे नोंसोरो बे बागुरुम्बायाव फार्स्टनियाव दे बेयाव मा रेसाब लागायदोंना बेखौ फर्मुलायाव नोंसोरो लानो नाङा दे दामनायाव दामोब्लाबो दे जागोन ना हागोन दा थिग दङ दायो सुनायाव बोरै सुगोन खेबसे आङो नायनोसै दे सुनो हायो ना फार्स्टनिखौथ' हादोंना हायाखै हाबाय दा थिग दं दे दानिया नोङो हारसिं सुखालांबानो जाबाय दे नोंनिया मा नाममोन सुमिना मोसाहारि दे नों फार्स्ट सुग्रोलाय देलाय बागुरुम्बा आन्थाखौ माबायदि दामोमोन मानो गाबाखै दे जासिगोन दे एसे मोजां सुखांनो नाजादो सिफुंखौ दे दानिया नोंना मा नाममोन करिश्मा बसुमतारी दे मोजाङै दामदै फार्स्टनिखौ दे दामलाय दे जागोन नोंसोरखौ आं बारा फोरोंबांनो मोनखायाखै बिथांमोना उनाव लासैबाबो हालांसिगोन ना नोंना मायाव दङ बागुरुम्बा दे सुलाय माबायदि मा ग्रामखौ आं बुजियासै दे जागोन दे थाथ'लाय दे नोंनिया मा नाममोन हेमा बसुमतारी दे मोजां सुलाय नोङो हायो ना हाया बागुरुम्बा दे सुलाय गावसो आन्दायजोब्बाय दे नों सुलाय दे दे जाबाय जासिगोन